थांनाय 6 थारिखआव जोंनि भेरगाव समस्तिनिनो सासे जोंनिनो एक्स NDP बिथां रिन्दाव दैमारिया मोनसे प्रेस बिबुंथिनि गेजेरजों बिथाङा मोनसे फोसावदों जे दा बिनि थाखायनो जोङो सारेन्डार वेलफेयार एस'सियेसन जानानै मोनसे जोङो बिथांनि सायावहाय जोङो मोनसे फिन क्लियारिफिकेसनखौ होनो होननानै जों सानदों। दा बेवहाय जोङो जोंहा सारेन्डार वेलफेयार एस'सियेसन दं आरो लोगोसे जोंहा रन्जन दैमारि सारनिबो दं, ओमफ्राय सावरायग्रा ग्रुपनिबो दं माखासे, ओमफ्राय गावलांनाय गबिन्द सारनिबो दङ माखासे आरो माखासे धीरेन ग्रुपनिबो दङ। दा जों एखेलेगैनो गासिबो जोङो मोनसे बेवहाय मोनसे जुथुमा जदों। बे जुथुमायाव जोङो बिथां थांनाय रिन्दावा जे जोंखौ दिनै जिबादि बिथाङा प्रेस मिटनि गेजेरजों बिथाङा जिबादि बिबुंथि लाखिनानै दिनै जोंखौ मोनसे बेलेग लाइनजों बुंनानै बिथाङा जोंखौ दिनै ब्लेम होदों। दा बिनि थाखायनो जों बिनि सायावहाय जोङो मोनसे क्लियारिफिकेसन होनो होननानै ओंखारदों। दा जोङो मोनसे सारेन्डार वेलफेयार एस'सियेसन जों दिनै थांनाय 27 जानुवारियावहाय जिहेथु बिटिआर जि पिस एग्रिमेन्ट जालांदोंमोन, दा बे पिस एग्रिमेन्ट जालांनायावहाय जोङो दिनै जोंनि बेवहाय माखासे एनडिपिनि गोबां 34 इयार संग्राम खालामनायावहाय जोंनि जाबादि दिनै एनडिपिनि पिस एग्रिमेन्ट जानांगौमोन, नाथाय बेवहाय जोङो गोजोननाय मोनाखै। आरो बिनि थाखायनो जों दिनै बे पिस एग्रिमेन्टआवहाय जाबादि दिनै बिथांमोना एग्रिमेन्ट खालामनानै फैबाय, दिनै गासैबो दिनै रायजो राजाफ्रा बिथांमोननि बे पिस एग्रिमेन्टआवहाय गोजोननाय गैया। आरो जों दिनै बे पिस एग्रिमेन्टखौ जिहेथु जोङो नायबिजिरनानै मोनबाय जे जोङो दिनै बे पिस एग्रिमेन्टआवहाय नाथाय जोङो दिनै गुथाय जाथिखौनो बा बर' जाथिया दिनै बै समावहाय मा जाहैगोन, बेखौ जों दिनै सिन्था खालामनानै जोङो दिनै बेवहाय मोनब्रै मोनबा जोंनि एक्स एनडिपिफ्रा ज' जानानै जों बेवहाय मोनसे जथुमा जदों। दा बिनि थाखायनो जों बिथांखौ जों बुंनो लुबैयो जे बिथाङा थांनाय 6 थारिखआव जाबादि जोंखौ दिनै मोनसे प्रेसनि गेजेरजों जोङो माबायावहाय भेरगाव समस्तियावहाय बिथाङा मोनसे बुंलांदों जे जोङो दिनै गासिबो जोङो एक्स सारेन्डारफ्रा बा एक्स एनडिपिफ्रा इउपिपिएलखौनो सापर्ट खालामगोन होननानै बुंदोंमोन, नाथाय बेयो नंखाय। जों दिनै दाबो नांगासिनो दङ, दाबो जों दिनै दंबाय थायो। जों दिनै बिपिएफखौ जों दिनै सापर्ट खालामदों आरो बिपिएफखौ जों दिनै जेब्लाबो देरहाहोगोन। जोङो दिनै बिथाङा जाबादि दिनै बिबुंथि लाखिदों, बेनि थाखाय जोङो दिनै जोबोद जोङो दिनै लाजिथावना मोनदों। जोङो दिनै बिथाङा जाबाय सासे एक्सब्लाबो दिनै रावजोंबो सोमोन्दो गैया, नाथाय बिथाङा गावनि पार्सनेलिटि लाबनि थाखाय, बेफारनि थाखाय बा बिजनेसनि थाखायसो बिथाङा दिनैनि बे प्रेस बिबुंथिनि गेजेराव थांनाय 6 थारिखआव होदों। बियो दिनै जोंखौ एसे निन्दा खालामनानै बुंदों। बिनि थाखायनो जों दिनै बिथांनि सायाव जोङो रायजो राजानि सिगाङाव जोङो क्लियारै होनो होननानै जोङो दिनै ओंखारबोदों। आरो बियो दिनै बियो गावनि लाबा लाबनि थाखायसो दिनै बियो गासैबो एक्स एनडिपिफोरखौ दिनै जोङो इउपिपिएलाव सापर्ट खालामबाय होननाया बे दिनै नंखाय। आरो जों दिनै प्रमान होनो हायो, बिथाङा दिनै जोंजों खुनु जगाजग गैया। बबेबा मोनसे एक्स एनडिपिफोरजों दिनै दिनैसिम बियो मोनसेबो बेहा लिंक गैया। आरो बियो गावनि बेफार बाजिनि थाखायसो दिनै बियो बे इउपिपिएलखौ सापर्ट खालामनांगौ होननानै बिथाङा होदों। आरो बिथाङा दिनै बुंदों जे भेरगाव डिस्ट्रिक्ट होननानै बुंदों, नाथाय बे भेरगाव डिस्ट्रिक्टआ बबे डिस्ट्रिक्टआव गोलैयो जों मिथिया। नाथाय जोंनियावहाय दङ मोनब्रैल' डिस्ट्रिक्ट, उदालगुरि दङ, बाक्सा दं, चिरां दङ, क'क्राझार दङ। नाथाय बै भेरगाव डिस्ट्रिक्टआ बबेयाव फैदों जों बेखौ मिथिया। बिनि थाखायनो जोङो दिनै बे बिथां रिन्दाव दैमारिया जाबादि दिनै बुंदों, नाथाय बेखौ जोङो दिनै ब्लेम खालामो। आरो जों दिनै बिपिएफखौनो जों दिनै बिथां दा जोङो बिथां नेरसोन मा टाइटेल मामोनथाय बेना, नेरसोन बर'नि समस्तियावनो जोङो दिनै गिदिंजोबदों। गिदिंनानै जों दिनैहाय बिथांनि जायगायावनो जोङो गुलि गुलि हाबग्लिनानै जिहेथु जोङो मोनबाय जे बिथाङा दिनै देरहाखागोन। आरो बयबो दिनै रायजोफोरानो बिथांखौ दिनै सापर्ट खालामदों आरो दिनै बिपिएफखौनो देरहागोन होननानै दिनै जोंनि गिदिंनायावहाय जों दिनै गासैबो गामियाव गामियाव हाबनायाव मोनबाय जे बिथां नेरसोन बर'आनो जिहेथु देरहागोन होननानै बयबो दिनै रायजो राजाफ्रा मथामत खालामदों आरो जों दिनै सापर्ट खालामदों। जोंबो दिनै बिथांनि जानानैनो बे भेरगाव समस्तियावहाय जों दिनै गासैबो बर' गामि गामि हाबनानै जोङो दिनै बिथांनि। नेरसोन बर'नि जानानै जों दिनै बिपिएफनि जानानै जों गिदिंनानै बिथांखौ जों दिनै देरहागोन आरो बे सियर। दा दिनै जोंनि गेजेरावहाय गोबां दिनै फाउन्डारफोर दंबावो। बिथां जोंहा दिनै सानसे समनि फाउन्डार बिथां बिजाब दाजावलिया हम सेक्रेटारिमोन सानसे समाव आरो बिथाङा फाइनेन्स सेक्रेटारिबो दङ, बिबान दंमोन। आरो लोगोसे बिथां जोंहा रंजालु बर' बिथाङाबो फाउन्डारमोन। आरो लोगोसे जोंहा बिथां हादुंग्रा दैमारि, जेखौ होननानै जोङो, बिथाङाबो बै समनिफ्रायनो वाइबिना एबना समनिफ्रायनो बिथाङाबो नांथाबबोनानै बै समाव एनडिपिखौ दिनै मोनसे एनडिपि महरै बिथाङाबो दिनै फिथाइ थायहोनानै दिनै बिथाङाबो दिनै जोंजोंनो दिनै लोगोसेनो बे बिथां नेरसोन बर'नि मुङैनो जों दिनै बिपिएफनि जानानै जों बिथांनि समस्थियाव जों गिदिंबाय थादों। आरो गोबां जोंजों लोगोसे दङ। बिदिनो बे भेरगाव समस्थिनिनो रायजो राजाफ्रा दिनै मोनसे बे गेवलां फोथाराव जोंनो ज' जालायनानै दिनै बै जाय बिथां दिनै रिन्दाव दैमारिया दिनै जोंखौ दिनै मोनसे फेसबुकनि बुंनायाव जों दिनै बिथांनि थाखायनो जोङो दिनै बे बायदरा जों दिनै रायजो राजानो क्लियार जाथों होननानै जों बेखौ होनाय जाबाय। दा बेनिखायनो जोङो लुबैयो जे जोङो बयबो साफ्रोमबो दिनै एक्स एनडिपिफ्रा जों दिनै बिपिएफआवनो सापर्ट दङ। आरो जों उदालगुरि डिस्ट्रिक्ट हिसाबै जों गासैबो बेवहाय दङ, दैमारि ग्रुपनि दङ, बेनिफ्राय धीरेन ग्रुपनि दङ, ओमफ्राय सावरायग्रा ग्रुपनि दङ। आरो लोगोसे जों एक्स एनडिपि वेलफेयार एस'सियेसन जानानै जों बयबो खौसेयै आरो लोगोसे रायजो राजाखौ लानानै जों दिनैहाय बे दिनैनि बे प्रेस बिबुंथिनि गेजेरजों जों रायजो राजाखौ ज' खालामनानै दिनैनि बे बिथां रिन्दावनि जाहाथे बुंनाया जों दिनै रायजो राजानो जों क्लियार होनो होननानै जों ओंखारबाय। बेनि थाखायनो जों दिनै बेवहाय मोनसे जथुम्मानि गेजेरजों दिनै रायजो राजा जाहाथे बे बिथां रिन्दावनि खोथायाव जाहाथे जोङो दिनै क्लियार होबाय होननानै आं बेखौनो बयनिसिमबो दिनै बे मिडियानि गेजेरजों आं दिनैनि बे जिखिनि बुंनांगौ बा जों दिनै क्लियार होनांगौ, बेखौनो आं बुंनानै फोजोबबाय। जिन्दाबाद। जिन्दाबाद, जिन्दाबाद। जिन्दाबाद। जिन्दाबाद, जिन्दाबाद। जिन्दाबाद। जिन्दाबाद, जिन्दाबाद।